नै जों थांनोसै दिनै ओरैबायलाय आनो आंखौ गोसोखांनो हा खोन्था जल्दि खाङाबाथाय फैया आङो खांबासो फैसिगोन एबार आंखौ देब्रा दे बेखौनो मोजां खोन्थालाय बयनिबो सिगाङाव होमबासो बयबो मिथिगोन मादैखौ गोसोखाङो होननानै देलाय गोसोखाङो ना खाङा नै दिनै जोंहा शिबसागराव फैनो ओंखारबाय आरो सब गानै जोमै रेडि जाजोबखांबाय दा अट'खौ नेदों आरो बै जोंनि न' खाथिनिनो अट'आ बिसिम माने बिनिफ्राय फुलनिसिम थांनो थाखाय अट' नांगोन नालाय बास हमनो थाखाय दा नेगासिनो अट' फैबानो थांनोसै आरो ना गाबखुमाबाय बाबुआ गाबखुमाबाय हनै इ गाबबाय बाबुआ बाबुनासो गोमोलाय माथो बेसे देयो बेसे होनो इखौ होनलाय हा बा सिनायलायदों माथो ना स' फाइनलि फैयै दिनै थांनो थाखाय टाइम जाबाय माने थांनो जाबाय आरो दिनै बेसोरा दिनै दा थांनोसै आरो नानि जोंहा थांनोसै रानि जोंहा न' थांनोसै आयौ नालाय खुगा गयै जलायदो सान्दुं नायनो हायाखै बुम बुम दादि थांनोसै नों गुड बय ना ओरैफोर क्या नहीं वो आयु खुसिथार थांनोसै जोंहा थांनोसै नै बाबुआ बाम जाबाय आंजों मोन गिदिरानो आयु बाम जाबाय आयु गिदिरथार आखाइ गलांबाय नानियालाय नानिया दादिजों बाम जाबाय चुप चुप आयु लानोसो नागिरदों ला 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 नानि ला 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 टेम्पो है ओ आ जाओ मेरे साथ आ जाओ आजा आयो बाबु लाजिना खारलायोब्रा बियो बबेखै थांखो बाबुआ नै थाखुमाबायसो दानाबा ओइ थांसै फैदो दै बाबु फैलां खेबसे बामना थांनि आफाथा आयै फैद' टप्ला लाना थांसै एबार नोलालाय थांनोसै न' अट' फैबाय जोंना मेथाइ बायना हरगोन नांगौबा थांनोसै जोंहा दा फैद' मेथाइ बायना हरगोन आं फै थांसै दे बाय बाय दा नोंबो थांफानोसै हो बाबु बाय नै गाइस डाइरेक्ट जों न'आव सफैबाय आरो ना नै आङो सफैनाय लोगो लोगो बिलाहिखौ नायदोंमोन आरो अखा हाबाय दंमोन जिहेतु ओमफ्राय नायलाय एम्फौआ गोसोमसोमनो माबायदि इमान गाज्रि एम्फौ साला बेयो आंनि बिलाहिखौ सेस जाना दोनजोबदों बेयो बिलाहिखौ जाग्रा एम्फौआ नोंनो ना साला दासो मोनदों नोंखौ आङो सारा बेनो सेस जाजोबलांबाय आंनि बिलाहिखौ थुख्रानो नै गाइस एम्फौखौ माब्रै मोनखाबाय आं हरावसो नुयो माने सानाव अबाव थांना थायोथाय
आयु इमान गोसोम गोसोमखा नै नोंसोरनो आंनि बिलाइखौ जाजोबदों साला मानो जानाय नै बिलाइखौ इमान इदि लान्थ' लान्थ' खालामजोबनानै फिथाइखौबो जाखायो नै सेस लान्थ' नै बेयाव फिथाइ दंमोन ओरैजाय मोनजायासैनो बिलाइफ्राबो नै आयु नै फिथाइखौ माबायदि नै माबायदि खेबस' खेबस' जायो मासि गाज्रि एम्फौ नै बेयावबो थाइसेल' धेर नै बेयावबो फिथाइ दंमोन बेफोराव जि दंमोन माने ना नै बेखौथ' माबायदि अरस'खाबाय नै मासि गाज्रि एम्फौ साला नै भाङा पुता माने सियारा नायनो ओरै हरलाय नैबे सियारा मामाया गंसे गोलैबाय ओमफ्राय आरो बेखौ आरो जोंहानि मामायानो गोलैबावदों बेयाव बेखौ दा हरनोसै नायनो ओमफ्राय नैबे आयनाखौ आं सेफायबाय आरो ओमफ्राय बैयाव हौवासा फैदों आरो भाङा पुता भाङा सिंगा ना मा होनो हरनो नागिरदों डिजिटल इन्डिया ठीक है 3 केजी हो जाएगा सब लेकर हैं ये 2.5 केजी है और ये बेसी होगा तो 2.5 केजी बनेगा আড়াই কেজি ওলাইছে ও এই 3 কেজি কেলা ধৰি আছে চা 3 কেজি 200 গ্ৰাম আছে এইটো দেখো লাগি আছে নে ऐसा 4 केजी धरता नहीं होगा 4 केजी होगा राइट और निकालिए এই গুছা দে তলত दे দবাই দে পুৰা ना भी होगा कहाँ जाएगा दो केजी 3 केजी 210 আপুনি 3 কেজি হৈ আছে এটা 200 গ্রাম বইলে 5 কেজি মান হবে এই সাইকেল আই 20 টাকা 20 টকা 10 টকা ইমান কিবা মাইনাস কৰি আছে যে 10 taga बारा होलांबाय गथ'आ दिनैसो भाङा पुता फानहरनानै हरलाय फैसाखौ नायनो हल्लानि गन्जु गन्जु भाङा पुता फाननानै नै 50 taga मोनबाय मामा भाङा पुता फाननानै 50 taga मोनबाय नै मा जानांगौ जाखो बेजों जोङो मा जानो साहा लोंनांसिगोन गाइखेर साहा ना गाइखेर साहा खामार बियार লগত पासत आनिब जाऊँ प्लास्टिक बुस्तुनि दामा माने 10 टाकानो आरोना केजियाव ओमफ्राय मोननै शेयारमोन नालाय ओमफ्राय मोनसे आयना आरो बैयो आयना बायखोन्दा बिखबा बे ओमफ्राय माने गासै मोननैजों माने 5 केजि जादों आरो 4 केजि बेसेबा जादोंनो ओमफ्राय 10 टाका खुस्रा गैयिनि गथ'आ 50 टाकाखौनो होलांबाय आरोना जोंनो पोवालिए आरो बे फारलाया माने मा होनो गन्डगल दंनो आरोना मोजाङै जाखाङा खेबसे थिखोबाथाय बेलेग खेबसे थिखोबाथाय बेलेग जाबाय थायोना माबाया उजना ओंखायनो माने 50 टाकाखौ होलांबाय आरो 10 टाका खुस्रा गैया होननानै मोजाङानो जाबाय दे थगायदोंबाबो थगायाखैबाबो मोनबाय आरो 10 टाका